फैयै फैयै 2020 इयार सफैबाय आरो बांलानि 1427 इयारा दिनैनिफ्राय नांजेनबाय बैसागु फोरबोआ। दा बेनिखायनो बयनिसिमबो आंनि सिबिनाय अननाय खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोबाय। बे बैसागु फोरबोआव बयबो जाहाथे रंजा बाजायै गावनि हारिमुखौ गावनि कालसारखौ बयबो गोसो गोरबोजों जाहाथे रंजा बाजायै फालियो। आं दिनै बयनिसिमबो गोजोननाय सिबिनायखौ बे बैसागु फोरबोआव बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। बेजों लोगोसे कर'ना भाइरासनि सोमोन्दैहाय फंनैसो माबाफोर मेसेज होनो गोनां दं नामा सारनिफ्राय? औ, जेरै सरकारा बिथोन होनाय बायदि 21 साना बारनानै दिनै आरोबाव मेनि 3 अक्ट'सिम बारायबाय। ओंखायनो आंनिफ्राय बेनो खावलायनाय, जों बे गिलु बालु जे बेमारा जोंनि सारा मुलुगाव दिनै साग्लोबजोब्बाय, दा बेखौ कन्ट्रल खालामनो थाखाय जोंनि मानगोनां प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि सारआ जे बिथोनखौ होदों, बे बिथोना जाबाय जों बयनिबो थाखाय मोजांनि थाखायसो बिथोन होदों। ओंखायनो जों बयबो मानिलायनाया मोजां। आं बयनिसिमबो आर'ज खालामो, अननानै बयबो जाहाथे ससियेल मेन्टेनेन्सखौ जाहाथे बयबो डिसटेन्सखौ मेन्टेनेन्स खालामनानै जों बयबो जाहाथे आवगायलायो आरो लोगोसे बे बेमार आजारनिफ्राय जों आरायग' मोननाय बायदि, गावल' नङा गासै सुबुङानो आरायग' मोननाय बायदि जोङो बे कर'ना भाइरासखौ जोङो सारा मुलुगाव फोजोबनो थाखाय जों बे डिसटेन्सखौ मेन्टेन खालामनांगोन। ओंखायनो बयखौबो आर'ज खालामो, अननानै बयबो गाव गावनि न'आवनो था आरो न'आवनो दिनै गाव गावनि न'आवनो ससियेल डिसटेन्स खालामलायनानै मेन्टेन खालामनानै ला। एसेनोसै, गोजोन्थों।